हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोथाय आरो बुथेथे बरखौ लालालै माने फिसाजो जि माने खायसो खालामो आरोना बियायं फिसाजो लोगोफोर इनिफ्राय माने दाखालिथ' 5 बिगानि मारा नाखांबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै माने 4 बिगानि रोगागासिनो दं आरो ट्रेक्टरजोंहाय ओमफ्राय माने न'आव मोनफैबाथाय जाबनो होननानै आङो सिदा सिदि दा न' गायाव माने खावब्ला नुजाफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने न' सिङावबो न'आवबो माने इन्ट्र'खौ होबोनो मोनासै ओंखायनो न' गाहायावनो इन्ट्र'खौ होनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेटाफोरा जि खस्थ' आरोना ओजों सासे आरो ओजों सानै साथाम रहाय मा इनिफ्राय आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होलांगोन ओमफ्राय माने मैयानि कमेन्टआ लोगोफोर कमेन्टआनो अफ जाना होदो आरो मैयायै माने गथ' गथाय बिदिनो सुनाय ओमफ्राय आरो बांद्राय गथ' गथायफोरखौ देखायब्लाथाय माने कमेन्टआबो अफ जायो नालाय लोगोफोर ओंखायनो माने मैयानि भिडिअ कमेन्टआनो आंना पुरा पुरि अफ आरोना ओमफ्राय रहाय मा कमेन्ट अफ जायो नोंसोरखौ देखायबाय थाबा थुदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ट्रेक्टर मोनसे लाबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैखिनिखौ ट्रेक्टरसेखौ जाबखांनानै ओमफ्राय ट्रेक्टरसेखौ लाबोबाय आरो नानि ओरै लां बाबुखौ ओरै लां ओरैनो माइ लाबोदो आखुबाखौ जायो लामाफोरानो जि गुसेब नालाय लोगोफोर ट्रेक्टरफोरखौ सोनोनो खस्थ' आरोना बेखायदा ओमफ्राय नैयाव दोनसिगोन दा ओइ बायहेरायाव थाङा आइ ओइ बायहेरखै गोलैगोनथ' सर गथ'फ्रा ट्रेक्टर मोनसे जाबखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा ट्रेक्टर मोनसे जाबबावहांदो आरोना बिराद खस्थ' लोगोफोर खेतियकनि हिनजाव जानाया थामसा नङा बारा फासयलांबाय थानाङा दाबनो जायाखै नायनाय दाबनो इजों समान हो ओमफ्राय माइखौल' माबा हरनाङा दाउआ जाजोबगोन नङाबा थाबनो नाखागोन खोमा सरलाय नाबाबो बैबा अनलाजों ओंखाम जानो थांनाया मा जाजोबखो थाखाय माबाबो लायाखै ओइसा माइ दिखांनायाव ब्लग बानायनाया फिसाजो होख्लायखादो नै गोजौआव गाखोना माबायदि मोनदो होनना सोंलायबावो आंखो ओमफ्राय लोगोफोर जोंना मेंगुलाय लांबाय आरोना माइया बिराद जादो लोगोफोर जाबबाबो जाबख'नो हाला बेनिफ्राय सासे बारायबावबायसो जोंनिया लोगोआ सिगाङावथ' साथामखामोन आइ ओमफ्राय जों सानै सासेयाथ' ओंखाम हटेलाव ओमफ्राय सासेयाबो माने बाजारनि मानसिफोरजों लाइन मारिनानै सेंग्राफोरजों दासो मोनफैदो आरो दासो माने ओंख्रि मोननायाव संख्रि होफैदो मालाय जाबखांबाय ट्रेक्टरसे नै दा आरो ग्रोबनो ओंख्रि मोननायाव संख्रि होफैगारबाय बाजाराव गिदिं गिदा फैनानै दासो मिसाखौनो एकदम एटेन्ड जाफैदो आरो मोनजानाय नङाना लोगोफोर ओमफ्राय दायो जाबख'नो हाला जि गरम मोनबाय गोजौ गाखोना माबायसा मोनदो मा मोजां भिडिअ लानाया गोजौ गाखोना माबायसा मोनदो होनना सोंलायबावो ट्रेक्टर मोनसे गारफैबावबाय लोगोफोर ओमफ्राय नै बेसेबा बुरजा जाबनो दंबावो आरोना ओमफ्राय एसे रेस्ट लानानै जाखां लोंखां माने जाबनांसिगोन आरोना एकदम नै बेटा माखा होंगो दोंगो गावसोरासो ओइ जोबजोबगोन हाय बाबा फैद' फैयाबा फै बेथो नोंसोरो दै नांबासो मिथिगोन हाय दा आलौनाया फै जाबखांबाय लोगोफोर नारा नाथा एकदम हिनजावफोर गोजा रावबो हौवाफोर गैया ओमफ्राय जेने थेने माने जाबखांबाय आरो बिराद गोजौ जालायलायदो माइ दिनाव माइ आलाय सिलाय लोगोफोर एकदम माने दाउ जानाय अमा जानाय मा जाखो मा जादों माइ जाबनायाव आख' फाख' जानायनि माने बिब'आ मोनसे आयदा खालामदो आरो गथ'फोरखौ नै सानैखौबो माबायदि खाबथा दोनदो आरो सानैखौबो नै माइ जाबनायाव आख' फाख' जानायनि आरो खस्थ' खालामबाय थानायनि मा हामथारदोहाय इसोरखौ बिदि खानायानो हामदो बिराद दुस्थ' माइ माबानायावल' जाबनायावल' खस्थ' खालामबाय थायो इसोरो हामथारदो इदि खानायानो आयौ सोबाबाय
मिरामिसाव मा संगोन मा सङा आङो अनलाखौनो संबाय लोगोफोर अनलाजों दालि केसारि बेनिफ्राय माने हाइजें एसे देनानै होदों ओमफ्राय जि बरिया नुखादों ना लोगोफोर ओमफ्राय आङो माने बांद्राय माने कालार होआसैहाय लोगोफोर ओरैनो गुफुरफुरैनो जानो लुगैनानैनो माने बांद्राय माने एसेल' होदो आरो ना कालारखौहाय लोगोफोर ओमफ्राय मोदोमखाबाय आरो ना हाइजें बिलाइ होनायजों ओमफ्राय नै लोगोफोर दालि केसारियाबो जि बरिया गेब्लेखाबाय आरो ना र' ओमफ्राय नै इथिंजाय आरो माबा संदों लोगोफोर मैथ्रु बिबारजों बुद आरो ना आयौ खावलायलांसै मैथ्रु बिबारजों बुद फ्राय एवदो आरो ना लोगोफोर कालार सालार होथ'वाखैनो मोनथ'वाखै र' बियो मैथ्रु बिबाराबो मोनबाय आंना लोगोफोर बेनिफ्राय इयावबो एसे माने कालारा खम जाबाय आरो अरजाला थेवबो होला आङो मोनखाबायानोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मोननायाव आरो रंफोरखौ होना होयोबा रं गोथां मोना ओमफ्राय जाबायबो नै लोगोफोर बारा स्रोम स्रोम एवस्रोमबाय थालां